सर्टकाट लामाजों थांगासिनो ओमफ्राय फैनायाव दा फैजागोन आरोखि साब्रैल' दामग्राया सिन्था खालाम दे बे नोंसिनि जायगाया होनब्ला जोंनि बिफानफोरखौ आङो हाजासे हामबाय होबाय जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफोर फालक दिखन सेक्रेटारि जेसेबांनाखि फैबाय आं बयखौबो हाजासे हामबाय होयो बिमानि दैदेनगिरिफोर हाजासे हामबाय होबाय लोगोसे दिनैहाय जाय जुलि लानो फैनाय जोहोलाव आरो सिख्ला आरो हेल्प खालामनाय सहाय खालामनो इब्राहिमनि हेर'नि सारिखौ बहाय जि गोथार बाथ्राया जोंनो बुंदों नैबेखौ आं फरायनि हाबा खालामनाया बयजोंबो मान होजाथों आरो बिसि फिसायनि गेजेराव गावजों गाव फोथायनाया थाथारनांगोन इसोरा बे फरायनायनि सायाव थानानै गिदिर गुवार होथों दा बेवहाय हाबा जानाया बयजोंबो मान होजाथाव फोथायजाथाव नैबे जानांगौ आरो बिसि फिसायनि बेबायदिनो अनज्लायनाया बा बिसि फिसायनि गेजेरावहाय बेबायदि मोननो हायो दा जोङो अब्ला गोथार न'आव जोङो हाबनोसै बिनि सिगां जों गुसुङै आर'ज खालामो प्रभु जिसु नोंखौ गिदिरथार हामबाय होबाय प्रभु नोंनि अननाया जोबनो गैया प्रभु नोङो जेब्लायबो जोंजों थायो नोङो जोंखौ अनो नोङो जोंखौ दैदेनो प्रभु जाय प्रभु जोहोलावखौ प्रभु नोङो बेबायदिनो गोजानाव प्रभु बेबायदि गोजान बिसोरो थादलायदोंमोन नाथाय दिनैनि दिनावहाय प्रभु नोङो बिसोरखौ खौसे खालामबाय आरो बेबायदिनो नोंनि बोसोन आरो जोंनि समाजनि बोसोन प्रभु नियम बादि प्रभु जुलि लानो थाखाय बे गोथार न'आव फैबाय प्रभु जों नोंनाव गथायदों प्रभु जोङो जि हाबाफारिफोर दङ गासैबो फारि बेखौ मोनसे सोंनो गोनां जोंनि गेजेरावहाय दङ दा बेवहाय आङो सिगां जौस्रांखौ सोंनो होननानै आङो सानबाय मोनसे जोंनो राजि जानाया राजि सोंनाया खेबथाम जायो दिनै दिनैजों बे खेबथाम जादों दा बेखायनो आङो सोंनो हादों जौस्रां जि रिबिना दैमारि नैबेखौहाय नोङो जि जुलि लानो आवगायबोबाय गोथार न'आव नैबे नोंनि थार गोसोजों सोरनिबा दारैहाय नोङो जुलि लानो होननानै नोङो आवगायबोदों नोंनि गोसोजोंहाय आरो रिबिनाखौबो आङो खावलायदों माने सोंनो होननानै सानदों नों जे आगदाजों गसंनाय सासे जोहोलाव नैबे जोहोलावखौ दिनै गोथार न'आव आरो समाजनि गेजेरावहाय नोङो जे जुलि लानो फैबाय बे नोंनि थार गोसोयै ना नोंनि थार गोसोयै इसोरा नोंसोरनि सायाव थानानै गिदिर बोर होथों दा बेवहाय मण्डलिनिफ्राय माबा मोनसे बिसोरनि जुलि लानो फैनायावहाय माबा मण्डलिनि दखान जानानै बेयाव माखासे खालामनाय दा बेयाव गावसिनि सानैनि गेजेरावहाय गावनि गोसोजोंहाय जुलि लानो सानाखै आरो गावनि गोसोयै जोंनि मण्डलिनिफ्राय आङो मण्डलिनि बिबान जानानैहाय जेबो रायज्लायनांगौ एबा बुंनांगौ गैया दा बिथांमोननि बेबायदि इसोरनि सिगाङावहाय गावसोरखौ जि गावसोरनि गोसो बायदि नैबेबायदि मोनसे बुंनायखौहाय जोङो खोनाबाय अब्ला जोङो बे समावहाय बिथांमोननि जानानै बिथांमोननि बेबायदि गोसो जानानै जुलि लानो फैनायावहाय इसोरा बिथांमोनजोंहाय जेब्लायबो दैदेनथों एबा